guys. Hai guys. Hai guys. नोंथांमोना माबोरै दं होनदो? मोजाङैनो दङ ना होनलाय? मोजाङैनो दङ ना? आंबो मोजाङैनो दं होन। मोजां दं। आब'नि चेनेलखौ होनदो। आब'नि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होन। दे। साबस्क्राइब खालामना हो। जोङो दायो बेरायनो थांनो नागिरदों होनदो। दायो बेरायनाय? बेरायनांगोन। नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा दे नायलांबाय थादो। जोंहा दायो बेरायनो थांसै होनदो दे। दे बेरायनो थांनोसै। नोंथांमोना नायलांबाय थादो होनदो। जोङो बेरायनो थांसै ना? थ' बेरायनो थांसै। जोङो बेरायगासिनो होन। नोंथांमोनाबो नायबाय था होन। नोंनि नामा मा नाम खोन्था दे। दे नोंनि नामा मा नाम खोन्थालाय? आंनि नामा आफसाना बसुमतारी होनदो। जों बेरायदों होनदे। नों बबेयाव बेरायहैदों? बबेयाव बेरायहैदों दे? हारसा गामियाव बेरायदों? नामखौ मा जायो? आब' मा होनदे आंखौ ओमफ्राय? आरोबाव दे। मेथाइ खनलाय। जों थांनोसै होनदो दे। जों थांनोसै लोगोफोर होन। दे इयाव नायनानै होन दे। जों थांनोसै लोगोफोर होन। बेरायखांबाय। जोंनि भिडिअखौ दे नायनायनि थाखाय थेंक इउ टाटा होनदो दे। बाय बाय होनदो दे। बाय बाय होनदो दे। बाय बाय।